Bodoland to the live news bे समाव माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 597 सिम बांहैबाय। दासिम आसामाव सा 62 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो सा 4 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। लोगोसे सा 528 सुबुङा बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव भारत नाङै कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 1,45,485 सिम बांहैबाय। आथिखालाव सा 60,490 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो सा 4,167 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। लोगोसे सा 80,828 सुबुङा बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव सुबुं माहारिया थांनानै थानायनि मोनसे गेदेर खैफोदजों जुजिगासिनो दङ। जाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों दिनै सुबुं माहारिया जुजिबाय थानाय समावनो आरो गोबां रोखोमनि गेदेर खैफोद नुजाथिदों। आथिखालाव दिल्ली, हारियाना, पान्जाब आरो राजस्थाननि गोबां ओनसोलफोराव लाख लाख गुमानि फालोआ फैनानै आबादफोरखौ सिलिंखार खालामलांनाय नुनो मोनदों। Bodoland to the live news बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। दिल्लीनि तुगालकाबाद होननाय मोनसे जायगायाव 800 नखरफोरा अर खामनानै हांगार जालांबाय। बे नुथाया दिल्लीनि तुगालकाबाद मुंनि मोनसे गामियाव जानाय जाथाय। दिल्लीनि तुगालकाबादाव बे समाव 800 नखरफोरा मोब्लिबजों अर खामनानै हांगार जालांबाय।